दिनैनि नैबे सानजौफुनि समखौ जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बा बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिफोरनो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय गोजोननाय आरो हामलायथिखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि नैबे समा जोंनि थाखाय बिराद मोजां सम आरो जों आरोबाव दिनै नैबे क'क्राझार जिल्लायाव जोङो आरोबाव क'क्राझार डिस्ट्रिक्टजों लोगो लानायजों लोगोसे जोंनि मिरु आफाद जोङो खौसेथियै बा जयै जों दिनै जानो हाबावदों। बिसेस जों दिनैहाय माखासे डिसिसन्स माखासे कालेक्टिभ डिसिसनखौ लानानै आफादखौ जों मा रोखोमै सालायलांनांगौ बा दैदेनलांनांगौ बेखौ जों बिसेस जों सिद्धान्तखौ जोङो लादों आरो जोङो सावरायदों। बेनो जाहैबाय मा जों बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै जों जाथि सिबिनायाव जों नांथाबगासिनो दङ। मानो होनना बुङोबा जोंनि बर'आ जेरैबायदि जौगानांगौमोन दा बियो जौगाबोगासिनो दङ। जोंनि माखासे लिडार्स पलिटिशियान लिडार्सफोरनि दैदेननायाव आरो जिनेखि थाबोनाय बेखौ जों बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै जों बेखौहाय जोंबो बोखांनो सेस्था खालामबोगासिनो दङ। मानो होनना बुङोबा माखासे जायगायाव दिनै बर' जाथिया बा बर' हारिया दिनैहाय बेबायदिनो आलदा आलदा बा सेटखाय बेटखाय जानानै दङ। जा बिथांमोनखौ जों दिनै जायगायाव मोनसे प्लेटफर्माव लाबोनायनि जों मोनसे प्लान एन्ड पलिसि जों कालेक्टिभ डिसिसनखौ जोङो लादों माखासे इन्टेलेक्सुयेलफोरनि साजेसननि गेजेरजों। दिनैहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनबा जिल्लायाव दाफुंजानायनि उनावबो दिनै बाहेरायावबो जोङो आरोबाव जोङो दाफुंनो हाबावबाय। गफुर हालामावबो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादखौ जों आगान हैनो हाबाय। आरो बेजों लोगोसे जों गुवाहाटि मेट्र' डिस्ट्रिक्टआवबो जों दिनैहाय बर' माहारियारि फरायसा आफादखौ जों जोनोम हैनो हाबाय। आरो बेजों लोगोसे बङाइगाव जिल्लायावबो जोङो बेखौहाय बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैहाय जोनोम मोनबाय। मोनफ्रोमबो जिल्लायाव बड'लेण्डनि बाहेरायाव जिल्लायाव जोनोम होनायनि माखासे उद्देश्यआनो जाहैबाय जोङो बर' हारिमु राव बर'नि थामोनथा बेफोर गासैखौबो जोङो गोसारहोनायनि माखासे बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे थांखि दङ। मानो होनना बुङोबा बर' हारिया गेदेर हारि आरो बिखौ जोङो अरायसम जोङो बासायनानै जोंनि रावफोरखौ बासायनानै जोंनि हारिमु जोंनि गाननाय जोमनाय गासैखौबो जोङो बासायनो लाखिनो नांगौ। जाहाथे जोङो सानसे समाव बर'आ गावनि जौगाबोनायखौ लानानै सानसे समाव गुबुन हारिनि थाखाय मोनसे एग्जाम्पोल जागोन। आरो बेजों लोगोसे जोङो गोबां माखासे एक्टिभिटिसखौ जोङो लालांबाय थादों। जोङो दाख्लैबो आसाम स्किल इउनिभारसिटियाव जों बेरायहैदों बा जों नायहैदों। डिरेक्टरेटजों जों लोगो लादों। दा बिथांमोना जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेनाखि आनइमप्लयड इयुथ्सफोर बिथांमोना आनइमप्लयड इयुथ्सफोरखौ ट्रेनिं होनो थाखायहाय रेडि। दा जोंबो नैबे इलेक्सननि उनाव खम समनि गेजेरावनो जोङो आनइमप्लयड इयुथ्सफोरखौ क्लास 8 पासनिफ्राय लानानै गोजौसिम जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड स्किलाव जों बिथांमोनखौ जों ट्रेनिं हैनोहाय जों साखाफारा। जा आफ्टार इलेक्सननि उनावनो जों बिथांमोनखौहाय जों ट्रेनिं जों हैसिगोन बिभिन्न सेक्टराव जों ट्रेनिं हैगोन। आरो आसाम स्किल इउनिभारसिटियावल' नङा जों बेयावबो जोंनि बिटिसि ओनसोलावबो जोङो माखासे शर्ट टार्म ट्रेनिं प्रग्रामखौबो जोङो हैगोन। फिजिकेल एकाडेमिफ्रावबो जोङो हैगोन जाय मानसिफ्रा डिफेन्सआव इन्ट्रेस्टेड। आरो बेजों लोगोसे बेबायदिनो मशरुमनि माखासे ट्रेनिं एग्रिकालसार सेक्टराव माखासे ट्रेनिं डिपार्टमेन्टनि गेजेरजों जों बिथांमोनखौबो हैनो थाखाय जों साखाफारा। आरो गामि गामि हाबनानै जों माखासे एवारनेस प्रग्रामखौ आरोबाव फिन जों हैबावनो होननानै जोङो साखाफारा जों जाबाय दिनैनि मिटिंनि गेजेरजों। आरो जों बेखौ विदिन शर्ट टाइम पिरियड जों जेरैबायदि जातिनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा सार्भिस होनांगौ जों बेबायदिनो जों होलांबाय थादों। जोंनि आसाम नाङैनो बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो जिनाखि आपकामिं इलेक्सनाव जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय जानानै साफ्रोम जाय बिथांमोना दिनै केन्डिडेट हिसाबै दिनैहाय गसंबाय बिथांमोनखौ जोङो बेस्ट विशेस होयो। आरो बिथांमोनखौ बेस्ट विशेस होनायजों लोगोसे जाहाथे जातिनि थाखाय
हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर'नि थामोनथानि थाखाय जाहाथे बिथांमोना खामानिखौ मावो इन फिउचारनि थाखाय आरो स्पेशली जोंनि बर'नि जेनाखि आनइमप्लयड इयुथ्सफोरनि थाखाय जाहाथे मोनसे प्रायरिटि होनानै जाहाथे खामानिखौ मावो जोङो मिजिंथियो आरो बिसोर जोंनि जेनाखि जोंनि माखासे पलिटिशियान्सफोरखौ जोङो खावलायनो सेस्था खालामदों माखासे पलिटिशियान्सफ्रा जेरैबायदि लेंगुवेज बाहायनाय दं माखासे केम्पिंआव जोङो नुनो मोनदों बेबायदिनो माखासेया जोङो एसे छात्र जानायलाय आनपार्लियामेन्टारि माखासे वर्ड्सफोरखौ बाहायनायखौ जोङो खोनानो मोनदों थ्रु ससियेल मिडियाबो दा बेफोरबायदिया माखासे जोंनि देरफुनाय जोहोलावजोफोरखौ एसे हेम्पार खालामदों जोङो नुदों माखासे लिडार्सफ्रा साम लिडार्स जों होननानै बुंदों साम लिडार्स बिसोरो एसे पलिउट खालामनायखौ जों नुनो मोनदों मानो होनना बुङोबा जों देरफुनाय जोंनि फिउचारनि स्टुडेन्टसफ्रानो फिउचार लिडार्स बिनिखायनो बिथांमोना लिडार जुदि जानोबा मोनसे एग्जाम्पल लिडार जानो हायो जाहाथे जोंबो आइडल लिडार होननानै जाहाथे जोंबो फल' खालामनो हायो जोङो खावलायो जाहाथे नैबे आपकामिं इलेक्सनाव मोनसे फ्रि एन्ड फेयार इलेक्सन जानानै थाङो जाहाथे भटार्सफ्रा गावनि डेम'क्रेसिखौ लानानै जाहाथे मोजाङैनो फ्रिलि इलेक्सनखौ होनो हायो आरो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे दाङा बाजिया फैया गावजों गाव मिलायलायनानै जाहाथे इलेक्सनखौ होयो आङो गुरैयै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय हामबायसै इडुकेसन्सनि बेलायाव जोङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जोङो दाख्लै माखासे प्राइभेट स्कुल्सफ्राव जोङो भिजिट खालामनाय जादोंमोन जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोङो प्राइभेट स्कुल्सफ्राव भिजिट खालामनानै जोङो स्कुलनि अथ'रिटि मानसिफोरजोंहाय जों एसे सावरायदों सावरायनाया बेनो कि एभ्रि इयार सासे जाय व्यक्तिया BPL केटेगरिनि मानसि बिथांमोनखौहाय फ्रि एडमिसन होनो हागोन नामा होननानै जों बिथांमोनजों जों सावरायनाय जादों जा बिथांमोना होनदों जों डिसकास खालामगोन जों डिसकास खालामनानै नोंथांमोनजोंहाय जों बेखौहाय जों नोंथांमोनखौ जनायहोगोन आरो हानाय बादि जों बे खामानिखौ जों मावफुंगोन होननानै बिथांमोना जोंनोहाय मोनसे खोथाखौ जोंनो हरदों आरो जोङो खावलायनाया बेनोदि सासे व्यक्तिया जाय मानसिया दिनैहाय फरायनाय सुबिदा मोनाखै न'खरनिफ्राय बे सासे व्यक्तिखौ जुदि सोरबा सासे इन्स्टिटिउसना बा मोनसे प्राइभेट इन्स्टिटिउसना जुदि सुबिदा होयोबा जोंनि जाथिनि थाखायनो मोनसे गिदिर मोनसे उपकार होनाय बायदि जागोन होननायखौ जों मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जों BTC गभर्नमेन्टखौबो जोङो रिक्वेस्ट खालामो जों खावलायो जाहाथे इडुकेसन बेलायाव जाहाथे एसे टप प्रायरिटि होनानै जाहाथे मावो आरो बेफोरबायदि माखासे फ्रि स्कुलिं होनायाव जाहाथे गभर्नमेन्टआ सापर्ट होयो जों बेखौ जोङो आसा खालामो आरो माखासे स्कुल डेभेलपमेन्ट माखासे टिचार्स गभर्नमेन्ट स्कुलफ्राव माखासे टिचार्सनि कमि जानाय बेफोराव जाहाथे थाब टिचार्सफोरखौ सोसननानै होयो जों गोबां स्कुलाव जों जेब्लानाखि भिजिट खालामो अब्ला जों नुनो मोनो माखासे स्कुलाव साबजेक्ट टिचार्स गैया माखासे स्कुलाव फिजिकेल ट्रेनिं होनाय ट्रेनार गैया बिभिन्न बेफोरबायदि माखासे भेकेन्सिसखौ जों नुनो मोनो जाहाथे दानि गभर्नमेन्ट जेनाखि जाबाय थानाय जाहाथे गभर्नमेन्टआ बेफोरबायदि जेनाखि खंख्ला जानानै थानाय स्कुल्स कलेजेसफ्राव जाहाथे बेफोरखौ थाबैनो सुफुंना होयो बेखौ जों मिजिंथियो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो जों खावलायो जाय पलिटिकेल हान्जाया दिनै जाथिनि थाखाय बर'नि थामोनथानि थाखाय सापर्ट होगोन बा मावलांगोन जों बिथांमोनखौनो जों सापर्ट होगोन होननानै जोङो सानदों आरो जाय मानसिया जाय लिडारा दिनै जाथिनि थाखाय जाहाथे थांनानै थानायनि थाखाय जाय बिथांमोना दिनै मावलांगोन बिथांमोनजोंनो बर' माहारियारि फरायसा आफादा अरायसम थाबाय थागोन